대방 카맹이야. 아기바 함자고 나보고 함자나이 올로바 함자가 타나이 아보보가 부르나. 알겠어. 상상을 그래. ini bahana gare bokhor ni bhai ne anis gare bokhor ni ka ar thansa to tongba naslemas bari nai tebo aun bagai ang bornobo hamzago bornobo nango diri cbm khane ti parsa khip boron khip bang joing maya diri bjp khane ti parsa khip bang joing maya diri congress khane ti parsa khip bang joing maya aun bagai no jing jot ti parsa ro kha ham khlai sing pal khlai salsa zen kaplai ngai nai diri bubara tamsa ang tiper mo ta khayan ba sim bubar reble ang congress khane tiper sa bin ba bubagra ang tiri bjp khane tiper sa bin ba bubagra ang tiri cbm khane tiper sa bin ba bubagra tiper sa ga jik jot thanja manglai nai yar gasi manglai nai amon bagai जों आसिक बोसोर जों गुलामी खाति फेमानि आसिक बोसोर जों बुइनि दफाय थगाय जांमानि आसिक बोसोर जों निजिन हावत तंगै निजिन हाने कक सावै निजिन हाने कामुं कानै जों आसिक दिनचे गुलामी खाति तंमानि आमन कासे रिजन तंगौ जों थानजांलाय माया गथालाय माया आमन बागायना जों दिनि गुलामी खाति बा तंगौ बुइनि दफानि बाय जों सादाव जागा मा तंगौ आमन कासे जत्तनो अस्त्र बुइनि थानिया फारजा जों तमंजे थानजां गांगाय जों दा गुआगिर चिनि मानथाने गमाजों मुखमन जों सतन दुबि माखौ आमो मानेंगे साबो लीडर तो जत लीडर गाहाम आमो बार साव जत को एरिया थाङा अकं साव जों लीडर ना हामे सावै सेजावै नासलावै जों कुनि देना जों थामेया आमो मा साव बासनि गांगाय नाव सेजाना नांगौ आबो को गयाबले बासन अमो बंगो जे सेजायावै हामजामा कक सावैगो बासन दिमा देबा बासा बरगाय बासन माइक रं फांगसे बासा अपोजिशन गाय नासले माको सेजाले माको चेंग्राव सेजाले उ बासन नंगौ नासले उ बासन नंगौ आबो हेगे जों थांजा तुबनान बगै जों थांजानि मारिनो जों थांना नांगौ देबा बासा दिनि लिडार ताकफाना बुबागारानो सिनियानि बगै तामसा बेंगलै आगि राजा बरतंनि सोनाय दंगौ देबा राजा जे नना आसे चु तैदुलै सामंखलाय फायमानि महाराजा कोन दिना आं खायमिन साया बा कोन दिना आना पावर रिफाइ दिनि सागला जों लोगोसे थाङै बना पावर माया फानाय बबाग्रा आगिना आ हाना राजा चाललांखा नों तेसा डेमोक्रेसि बाहाबा डेमोक्रेटिक फाइट खायो नों आ हाना चालक फैदि जों माया फानाय जों देबासो माया फानाय जे जाबो तिनि वालाइन थाबला ओरि फाइस अरा चिबिनि सासाव चिना हाना चालगा हाना बिना फ्लाइट दंगै मानुगाय जों अ हानि बंश अहानि बबाग्रा थं थं बजाय दङ जों दिनै बनो अहानि फान न याफार फिनानि ताम जायंखाबा जों अहानि बसांगै अहानि बंसनो अहानि बगानो जों सिनियांगै दुनियाव जोंहाय अदम कुनु जाति दंला दिनै बबाग्रा ब दिनै चान नंबाय तंग मानो गोबां बुइनि हानि राजारा करोड़पति ngै बर्तिन लन्डन जापान थां बर्तिन लाखजर लाइफ दंगयो बेबा चिनि बबाग्रा करोड़पति दंगयो ब लाखजर लाइफ दं नाया दिनै बाक्सा मिनिस्टार अमते जारसनो वे खने जे जागा ब याखुं जुदा खलगै पन्त याखुं रबन जाके पारा थाङै थानजा इनि कक्साव अमन बुआगर साबानि आइ कांग्रेस नमन बसाव बुइला जाति उलो पार्टी आमन मिनिं तम बासा